खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे सोमोनांथाव जाथाय। नंगौ बे सोमोनांथाव जाथायानो जादों चिरां जिल्ला खुंग्रिं हायार सेकेन्डारि फरायसालि लोगोसे आमिनपारा गुदि फरायसालियाव आरो बे आमिनपारा गुदि फरायसालि आरो चिरां जिल्ला खुंग्रिं हायार सेकेन्डारि फरायसालियाव थारैनो मा जामारदों जेराव फरायसालियाव हाबनाय लोगो लोगोनो माखासे फरायसाफोरनि देहायारि जेंना सोमजिनाय एबा देहायारि जेंना जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे सोमोनांथाव जाथाया ओनसोलनि आरो फरायसाफोरनि गार्जेन लोगोसे फरायसाफोरखौ गोबां सोमोनांथाव आरो गिथावना खालामदों जेराव फरायसाफोरा फरायसालियाव हाबफैनाय लोगो लोगोनो गोबां देहायारि जेंनाजों मोगा मोगि जादों आरो बे जाथायनो थांनाय 1 दाननिफ्रायनो जादों होननानै बे समाव जों मोनथिना मोननाय जादों आरो बेबायदिनो जेराव फरायफुबाय थानाय बा सोलोंफुबाय थानाय समावनो बेफोरबायदि गाबनायजों लोगोसे बायदि बायदि देहायारि जेंना सोमजिबाय थादों बे खुंग्रिं हायार सेकेन्डारि फरायसालिजों लोगोसे आमिनपारा गुदि फरायसालियाव आरो बेफोरबायदि जाथायखौ नोजोर होनानैनो बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआर हाग्रा बिफाननि एबा बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा चिरां जिल्ला खुंग्रिंनि हायार सेकेन्डारि फरायसालियाव लोगोसे आमिनपारा गुदि फरायसालियाव नुजाथि हैनायजों बे जाथायनि सायाव सुलाद लाहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो सोमोनांथाव जाथाय जेराव आथिखालाव बेफोरबायदि जा खाना फोथायनायजों एबा माखासे देहायारि जेंना बे देहायारि जेंनाखौ गोबां एबा ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला फरायसाफोरनि देहायाव माखासे दौदिनि गाखोनाय बायदि जाथाय एबा जेंना सोमजियो होननानै बे समाव फोरमायदों। नाथाय बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला फरायसाफोरनि देहायाव गोबां प्रटिननि जेंना दं बेयाव खाना फोथायनायनि एबा दौदिनि गाखोनायनि जेबो बाथ्रा गैया आरो बेयो फोथायजाथाव नङा होननानै बाथ्रा बुंथियो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थारैनो जोबोरैनो सोमोनांथाव होनना बुंनांगोन जेराव गंसे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ लानो फैयो आरो बेबायदि फरायसालियाव हाबनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि जेंनाजों मोगा मोगि जादों जेराव गाबनायजों लोगोसे गोबां देहायारि जेंना सोमजियो फरायसालियाव हाबनायनि उनावनो फरायसाफोरनि देहाया गोबां जेंना सोमजियो बे जाथायखौ नोजोर होनानै गोबां सुलाद लादों थारैनो मा जामारदों फरायसाफोरनि देहायाव आरो बेखौ लानानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फरायसाफोरनि देहायाव एबा न'खरनिफ्राय नांगौ बायदि प्रटिननि आदार जाहोनो हायैनि थाखायनो बेफोरबायदि जानो हागौ होननानै बाथ्रा बुङो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दानिया बिदिब्ला फैदो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा चिरां जिल्ला खुंग्रिं हायार सेकेन्डारि फरायसालिजों लोगोसे आमिनपारा गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि जा देहायारि जेंना मा जाहोननि थाखाय फरायसालियाव हाबनाय लोगो लोगोनो फरायसाफोरनि देहायाव माखासे जेंना नुजाथियो मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि फरायफुबाय थानाय एबा सोलोंफुबाय थानाय समावनो फरायसाफोरनि देहायाव जेंना नुजाथियो बे बाथ्राखौ लाना बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमाया मा बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि। जोंनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै अन बिहाफ अफ द बिटिआर गभर्नमेन्ट खुंग्रिं हायार सेकेन्डारि आरो नैबे सारागुरिनि आमिनपारा गुदि फरायसालि बे गंनै फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ नायथिंनो फैनाय जादों आरो स्पेसियेलि बेवहाय माखासे हेल्थ इसु जादों गथ' गथायफ्रा माने प्रटिन मोनजायैनि जाहोनाव माखासे हेल्थ इसु जादों आरो बेफोरखौनो एसे माखासे साइक'लजिकेल माबा खालामनानै एसे मिसआन्डारस्टेन्डिं जालायदों बेफोरखौनो जों दा इन्टेलेक्सुवेलि सावरायगोन दसे उनाव बेफोरनिफ्राय माबोरै जोङो गथ' गथायफोरखौ मोजां लांनो हायो हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय माबोरै जों हेल्प खालामनानै बिथांमोनखौ गथ'फोरखौ साखोन सिखोनै दोननानै आरो माबोरै रिकभार खालामनो हायो बेखौ जोङो दा स्टाडि खालामदों खोब मोजां मोनदों नैबे जोंना आमिनपारा सारागुरि गामिनि फरायसा फरायसुलिफ्रा गुदि फरायसालिबाबो गोबां फरायसा फरायसुलि दं गासै 77 गंसे फरायसालियाव प्राइमारि स्कुल बायदियावहाय 77 थानाया दिनैनि दिनाव खोब माने बाख्नायथावना बिथांमोननि जेंनाखौ आं स्टाडि खालामबाय आरो आं बेखौ चिफ सारनो कनभे खालामगोन लोगोसे जोंनि बे हालामाव जेसेबां सोलोंथाइनि फिसा फिसौ जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ जोंनि फरायसा आफाद बर' साहित्य सभा आरो गागि जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै जोङो गोख्रैनो समाधान खालामनायनि बेब'स्था खालामगोन। सासे आं दुखुनांथाव बाथ्रा आं दहायबो फोरोंगिरिफोरखौ रायलायदों
बिथांमोना सोंखारिनाय बायदि जायो मटिभेसननि गोनांथि जादों फरायसा फरायसुलिफोरनो। देवदिनि जाखांनाया जादों बे धोरोमनि मोनसे फोथायनाय। जोंनि बर' हारिया देवदिनि जाखांनायखौ फोथायखायो। खिन्थु फरायसाफ्रा मास मोनसे देवदिनि जाखांनाया बे इम्पसिबोल। बेखौ जोंनि फोरोंगिरि बिफान बा लाइननिफ्राय बा लामानिफ्राय बेखौ एसेसिम फोथायनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। खिन्थु जों दा बर' फरायसा आफाद दं, बर' साहित्य सभा दं, आं गावनो गभमेन्टनिफ्राय दङ। जों दा सार्भे खालामनानै मोन्दों बेवहाय साइक'लजिकेल डिसअर्डार माखासे फैदों। फोरोंगिरिफ्रा गावसोरनि इमसन जानानै जा मटिभेसन होनो गोनां बे होनायनिफ्राय एसे जानगाराव थादों। आं बेखौ सावरायहैगोन चिफ सारजों। खोब खम समनि गेजेरावनो जों गासैबो बर' माहारियारि आफादफोरखौ लानानै जों बेखौ रिकभार खालामनो नाजागोन। खिन्थु आंनि नोजोराव जों साइन्टिफिकेलि जुदि स्टाडि खालामबा गोबां गथ'फ्रा हेल्थआव खोब दुरबल, माने प्रटिनयुक्त माखासे न'खरनिफ्राय मोनजायै गथ'फोर दङ आरो माखासेया साइक'लजिकेल डिसअर्डार जादों। माखासे जोंनि फोरोंगिरिफोरनिफ्रायबो एसे मिस्टेक दङ। मटिभेसन प्रग्राम होनो रोङै बायदिखौ आं हमदांनो हादों। गतिके बेफोरखौ जोङो गोरोबलायनायनि गेजेरजों फोसाबलायनो नाजागोन। बेखौ जोथोन लानोब्ला बिमा बिफाफ्रा माबायदि खालामो? बिमा बिफाया जेब्लायबो गाव गावनि फिसाखौ गोजौआव दावखोजानो लुबैयो। दा बिमा बिफाखौ दिनैनि दिनाव जों गभमेन्टनि जानानै बुंनांगौआ बेनो, जोंनि गोबां न'खरनि मानसिफ्रा दिनै मैगं थाइगं गायलिया। बाजारनिफ्राय लाबोनाय मैगं थाइगं साप्लाइखौ जोङो लाबोयो, जाय 99% बांसिन मुलि होनानै बेखौ बहननाय जायो। आरो बेफोर मुलि होगोदान फिथाइ सामथाइखौ जानानै जोंनि जा प्रटिन जों होनांगौ गथ'फोरनो बा जोंनि मानसिफोरनो, बेखौ जोङो माइनास जानायखौ नुबोगासिनो दङ। नंखायनो गाव गावनि फिसाखौ जोङो गोजौआव जेब्लायबो जिउनि थांखिखौ जाफुंहोजानो लुबैदोंब्ला जोङो मावथि जानांसिगोन। न'खरावनो मैगं थाइगंखौ मावफिननाय। गोदो जोंनि बर'आ जेरै बाटार सिस्टेम मोनसे दङमोन, नोंथाङा खुमब्रा आंनो हरोबा आं नोंथांनो जोगोनार हरो, नोंथाङा जोसा माइरं हरोबा आं नोंथांनो माइब्रा माइरं हरो, बेफोरबायदि सोलाव होलायलायनाय बे सिस्टेमखौ जोङो लाबोफिननांसिगोन। होमबासो जोङो जोंनि नैबे दा इन्टेलेक्सुवेल मोनसे जा वार, माने स्पिरिचुवेल वार, इन्टेलेक्सुवेल वार, बेवहाय जोंनि हारिखौ फोथांना लाखिनोब्ला जों साफ्रोमबो गारजेना सांग्रां जानांगोन। होमब्लासो जोंनि फिसाफोरखौ जों जा मिजिं खालामदों बेखौ जों फोरोंगिरि बिथांमोनावल' सोनारबा जानाय नङा, फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो दाय होबा जानाय नङा। फोरोंगिरि बिथांमोनाबो माखासे जोंहा ट्रेनिंनि गोनांथि दङ, मटिभेसन ट्रेनिं होनांगौ दङ, दिनै आं हमदांनो मोन्दों। गतिके बिथांमोना बिथांमोननि लाइनजों थांगोन, खिन्थु फिजिकेलि हेल्थ डिफेक्ट जानाया गार्जेननि सायाव बांसिन सोनारो। ओंखायनो गार्जेना बांसिन कनसियास जानांगौ, आं बेखौ खावलायो। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्डाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अर्डाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।